Hello लोगोफोर गुड मर्निं दासो मर्निं जोङो नै हारियानायावबो मारै लाफा मैगं मोनलायो रज'लाबायनाय खानैसो ओमफ्राय दुगैखांबाय देलायाखै नै ओमफ्राय नै इयाव लाफा आरो धुनियाबो दोङो नो ओमफ्राय बासि बासि खानायदो नै लावगिया जोलैखौनो फुटार खानलायनाय नै फुजोबखायो खारै मैगं जानो लुगैसोदो खारै खारै ओंख्रि ना गोरान ओं नंमारगो नै मालाय थाग्राफोरा नै खारै होनलायखाय खारदैबो लाबोदोंमोन ओमफ्राय थांबा खारै दंखायो नै खारैबो लाबोनाय दोङो ओमफ्राय लाफा मैगंदो स्लुब स्लुब गोथाव जामारगोनथ' बुथाबो बायना लाबोनाय दं मैयानिया नै गोथां जागाफ्रा इमान साफाखा रिल्स बानायनो माबादोंमोन जों आरो बायो ना उन्दुबा मैगं नागिरदो जों मैगं ओइ बेलाय माबायासो नङा इयो ओइ बेलाय इयो सिंग्रि मैखि बायदि गैया जांसो ओइ नैबे माबाया नङा खारै जाग्राया मा खारै जाग्रा बरमोनदा ना मा होनो पिस्लायालै इसेखा दों बरमोनदा नै खारै जानोबा नै इयाव दोंमारो बरमोनदा ना मा होनो बेलै पिस्ला जानायालै दोंसोयै नै नैबे खारै जाबा इखौबो होयो दे लाफाया बेयाव फैनानै खारै मैगंबो मोनजाला जानो लुगैनाय मैगंफोरखौनो मोनजाला नै आंनि पिनाबो मुं थायो हिलामनो माबानायानो पिन मारिनो होननानै लाबोनायानो जिखियावनो नै आं खाफिननो फैबाय बरमोनदा ना मा होनो इसोर ओइनियाव खाबाय थादो ओइयाव ओमफ्राय आं नै इयाव खादो कालारा जि गोथां जादों आरामनो गुसु दांनो मोजां जालायदों नै नै लोगोफोर आं खागासिनो नै ओइ नैसोरो खाबाय थानायानो मा हाल्ला जादों थांनाय र' खाथियाव ओइ नै जुगनुआ दासो उथिदो दासो ब्रास खालामदो इयो इत्याहे उथिसे नै प्लास्टिक नांगौमोनलै नै बेसां मोनखो लावगिनायनि खेबसे ओइ नै मुथासे मोनबायानो आरो दहाय बाहाय लांनाय दोङो ओइ नै सां कबिता नोंनिखौबो नै मालाय मुथासे मोनबायानो ओमफ्राय आंहा खाना थांफिननि र' इखौ नै सान्दुं सायो नैयाव ओइ हानाय बहनो फैदो बायनो हरगौमोन ना जोंबो
नै आरो नै थुनथुनि नैयाव नायनो थांनि मायाव थुनथुनि अ नंगौथ' र' खारै संनोबा लाजागोनथ' बिथिंथ' हासुवाना रावबो अ ला नङा खारै संबासो गोथाव जायोलै ओरैनो मायावबो लाफा अ मिथिया सिनायाबो थुनथुनियाबो फाग्लाबो थालायो ओइ नै लाफाया आथिंबो दंबावसोयो ओइ ने नै ला नै खाखो लावखि खा लाफाया आं माबाखानि बरमोन्दा ना मा होनो बनमोन्दा ना बरमोन्दा बोरैयाव नुदोंमोनलै गसंबा न'आ गंबासो नुयो आन्दायबाय इयाव इखिनियाव नुदोंमोन आं कमलाबो दंफां दंलायो गायाखैलै रज'नायसो जां कि जानोबा इसोरनिथिं इयो हाग्रासो ना माबा लाफाफोरा नङा इसोरनि थाखायलै जाया जां इसोरो नै खाखांलायबायलाय आरो आइ माखै होलालै नै जों थांगासिनो दा सायनो नै आंनिया नङा दोनैबावदो आङो मायाव बासिगोन नै आंनिया नै खिनिया नै पिस्ला जागोन खाखांबाय नै ओइनिफ्राय खाना लाबोदोंमोन आरो ओमफ्राय नै सायगासिनो नै सायग्राफ्रा न'आव जनानै सायनाय बायदि नुखादोलै लावगे नाहर खेबसे लावगे नाहर नोंसो बांसिन उथिखायो नै लाफाया लाफा खाबाय ओमफ्राय आरो मा होनो बरमोन्दा ओमफ्राय मैयाबो बायनाय दोङो नै इसोर पालें दंथारो बायनाय खै मुथामोन केजि सिस्टेमसो ओमफ्राय माबा किल' 1 किल'आव नै सायबाय थादो ओमफ्राय दा रुसिगोन आरो दे सायनायखौ नै नायलाय इमान खस्थ' खाबाय आङो हाग्रासोनो नंगौना नङाबा नै एबा हाग्रासो होनबाय नै दासो लावगिया नै नुनानै दासो हालदा खामबाय बायबा नै इमान खस्थ' खाबाय आङो ओमफ्राय मायबा नै हाग्रासो होनबाय अनजालियाबो होनखादो बरमोन्दा होनखादो नंगौलैयो नै पिस्ला दखन नै हारियाना नै आरो थुनथुनियायैनो हारियाना इले फुलावसो खाबथांनाय जां दखनलै नैबे बरमोन्दालै दिल्लीयाव फैनो लागा ओमफ्राय आं दा फैला एग्जाम दसिगोन ना लोगोफोर नै इखौ बरमोन्दा नङा होनदो लावगिया नंगौना नङा सोरबा नंगौबा नंगौ नहर सिनायबा नै लावगिया इनि नामा बिनिता सेसापानिनि नंगौना नङा मिथिया दे आङो आं मिथिला लावगियासो मिथिसिगो दा कुमारि काटानि सेसापानिनि बिनिता बर' आंग्रा काटानि ओइ नै पालेङा गोलाव किल' बेसेबां होनदोंमोनलै पालेङा किल' नै इथिंनिया मायबा किल' सिस्टेमसो मुथा नङा किल' 40नो लोगो लाना थांगोन दे साय मालाय नै इसोरो मावथिथारैनो सायबाय आं आरो भिडिअसो बानायबाय थादों
Nơi mà lại Dubai này. Lata, gula, paleng. Pias ke bukan nama? Hilang ya. Ôi bây giờ bay.